खुलुमबाय रायजोफोरा, फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव। जोङो आसलथे जिबनाव बाराद्राय प्रब्लेम फैबानो जोङो सानो माने दुनियाखानाव गासैनिख्रुइ आंनि प्रब्लेमानो बांसिन होननानै, आरो जों आसलथे बे प्रब्लेमखौ माबोरै सल्भ खालामनांगौ बेखौनो मिथिया। बिदिनो सासे मानसि गंसे गामियाव बे मानसिनाव माने मोनसे प्रब्लेम जोब्बा मोनसे प्रब्लेम जोब्बा मोनसे फैबायानो थायो। आरो मानसिया ओरैनो इसोरखौ खोब सिबियोमोन, सानफ्रोमबो धुप साखि ओरै लगायोमोन, सानफ्रोमबो प्रार्थना खालामोमोन। बिदिनो खालामै खालामै प्रब्लेमा जोबनोनो थांला। बे गोसो सिङावनो माने साननो हमबाय, आं इमान सिबियो भगबानखौ, इमान माने गाबज्रियो, थेवबो आंजोंल' मानो बेबायदि प्रब्लेमसा माने फैबायानो थायो, जोबनोनो थाङा। मोनसे जोब्बा मोनसे, आइया हामबाथाय आफा, आफा हामबाथाय हिनजाव, बिदिनो बेमार आजार माबा माबि मुथथे जाबायानो थायो। फिसा साख्रि मावोमोन बेसोरा, थाखा फैसाबो एसे खममोन, माने दरमाहानि फैसाया थोआ जालांबाय। बिदां धार दुबार नांनानै एकदम मानसिया जानो लोंनो सान्थि गैयि बेबायदि जालांबाय। बिदिनो सानसेखालि आरो मा जाबावदो, जेराव खामानि मावोमोन बेयावबो एसे माने मालिकजों एसे नांलाय खमलाय जानानै बेखालि माने बेखौ बे साख्रिनिफ्राय माने दिहुनना हरबाय। दिहुनना हरनायाव हराव खोब सिन्था खालामबाय फैनानै, आरो भगबानखौ आरो सिबिबावबाय बियो मोजाङैनो। ओमफ्राय उन्दुबाय बियो, उन्दुनायाव माने सिमां नुबाय, आरो सिमां नुनायाव बियो भगबानखौ गाबज्रिबाय खोब मोजाङै, आंखौ नुजाहोथार नोङो, मा आंखौ खालामखो, इमान थाखा फैसानि धार दुबार दोङो, इमान बिपदाव गोलैना दोङो, आरो बिनि सायाव आंनि साख्रियासो दिनै थांबाय, दा आं माबोरै सिगांनि जिबनखौ माबोरै आङो जालांगोन, संसाराव माबोरै थांनानै थागोन, बेफोरबायदि गाबज्रिनायाव सिमाङावनो इसोरा माने नुजाफैबाय। नुजाफैनायाव बियो गासै गावनि दुखु खस्थ जेसां जि प्रब्लेम जादों गासैखौबो इसोरनि सिगाङाव खोन्थाबाय। बियो खोन्थानायाव इसोरा होनबाय, बै एसे गोजानाव मोनसे थान दोङो, बेयाव दंफां फांसे दोङो, नोंनि जेसे प्रब्लेम दं बे प्रब्लेमफोरखौ मोनसे थिंख्लि फिसायाव लिरनानै बे कागजखौ थिंख्लि फिसायाव सोनानै बेयाव आलायनानै फैथां, आरो आलायनानै बेयाव दोनदो। ओमफ्राय बेयाव गोबां आरो बिदि थिंख्लि दं, बेनिफ्राय जायखिजाया मोनसे थिंख्लि नोङो बासिनानै लाना फै, खारन बे संसारनि रुल, नोंखौ आङो इमान निमाहा होनो हाया, नाथाय नों बे खामानिखौ माव, नोंनि गोसो खुसियै मोनसे थिंख्लि बेनिफ्राय बहननानै लाना फै। बिदि होननानै इसोरा थांबाय। आरो अखानायै बे मानसिया गावनि जिबननि जेसे दुखु खस्थ जेसेबां प्रब्लेम दंमोन बिनि जिबनाव गासैखौबो बियो लिरनानै बे थिंख्लि फिसायाव सोबाय, सोनानै मोनसे दिरुंजों अमलायनानै बे लाना थांबाय बै थानाव। थानाव थांना बे बिफांखौ नायहैबाथाय बिफाङाव आरो बेसेबां बुरजा माने थिंख्लिफोर आलायनाय दङ, फिसा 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 गेदेर फिसा गेदेर बिदि गोबां थिंख्लि। बियो गावनि थिंख्लिखौ आलायबाय, आलायनानै खोब मोजाङै नायबाय बियो, जायखिजाया फिसाथार मोनसे थिंख्लि बियो माने लाबोफिननो होननानै। ओमफ्राय बिदिनो नागिरनानै मोनसे फिसाथार थिंख्लि मोनबाय बियो, थिंख्लिखौ बियो आखायाव लाबाय, लानानै फैनोल' ओंखारदोंमोन। ओंखारनायाव बे सानबाय, जुदि इयाव ओरैबायदि बेमारा जुदि लिरनाय दोङोबा जे साननैसो उनाव थैनो गोनां बेमार, जुदि बेयाव सोरनिबा प्रब्लेमा जुदि इयाव लिरनाय दोङोबा आं मा जागोन, आं साननैयावनो थैलांगोन दं, बिदि साननानै बियो बे थिंख्लिखौ दोनफिनबाय। बियो दोननानै आरो मोनसे थिंख्लि नागिरबाय, बियो नागिरनानै आरो मोनसे थिंख्लि नायबाय, नायनानै बे थिंख्लिखौ आखायाव लाना बे साननो हमबाय, इयाव जुदि आंनिख्रुइबो बांसिन गेदेर प्रब्लेम दोङोबा आं मा खालामगोन, उनाव आं आरो बांसिनसो बिपदाव गोलैफिनगोन सं। बिदिनो बे थिंख्लिखौबो बियो आरो दोनफिनबाय, दोनफिनना दसे जनानै बेयावनो सानबाय, गोबाव सम सानबाय मा खालामनो दा मा मोनसेयाव प्रब्लेमा फिसा मा मोनसेयाव गेदेर आंथ' मिथिया, आरो इसोरा माने खुलिनानै नायनो मोना, जायखिजाया मोनसे सायख'ना लाना फैनानै न'आव फैनानैसो बियो नायनो मोनगोन आरो बेखौ दोनहैफिननो मोना, बेबायदि माने सर्त होदो बिनो। दानिया बे जोबोद सिन्थायाव गोलैबाय, मा खालामनो मा मानो, मा खालामनो मा मानो। दसे गोबाव जनानै बियो सानबाय जे आंनि प्रब्लेमानो मोजां, आं बे आंनि प्रब्लेमखौ आरो इयाव दोनलांला, आं जायखिजाया आंनि जिबनाव जि प्रब्लेम दङ आं निजेनो सल्भ खालामगोन, आंनो मालायनि प्रब्लेमाबो मा आरो बांसिनसो गेदेर प्रब्लेम जानो हागौ, गतिके आं मालायनि थिंख्लिफोरखौ लाङा, आं गावनिखौनो आङो लांफिनगोन। बिदि होननानै बियो गावनि थिंख्लिखौनो लांफिनबाय आरो गोसो सिङाव सानबाय जे आङो आंना जि जिबनाव प्रब्लेम दं आङो बेखौनो सल्भ खालामनो नाजागोन, मालायनि प्रब्लेमफोरखौ आंनो दरखार गैया। बे फिसाथार स्ट'रि नोंथांमोना खोनानो मोननाय बायदि जि मानसि जानानै बे दुनियायाव फैदोबाथाय प्रब्लेमा गासैनिबो जिबनाव दङ, फिसा गेदेर प्रब्लेम गासैनावबो दं। सोरबा थाखा दङबा बेना बेलेग प्रब्लेम दं, सोरबा थाखा गैयाबा बेना बेलेग प्रब्लेम, माने गुबुन गुबुन मानसिनि गुबुन गुबुन प्रब्लेम दुनियायाव दङानो। मानसि जोनोम जादोबाथाय प्रब्लेम गैयै खुनु मानसियानो गैया। टेनसन होननाय बुस्थुआ थाथारोआनो। बेनो बे स्ट'रिनि माने आसोल खोथाया। जोङो आसलते सब समावनो इसोरखौल' माने दुसियो बा जों जि प्रब्लेमाव गोलैयो बेखौ सल्भ खालामनो रोङा नालाय जोंनि प्रब्लेमा गेदेर जालांबाय थायो। आरो जाय सुबुङानो निजेनि प्रब्लेमफोरखौ एसे जानायावनो सल्भ खालामनो रोंगो बा प्रब्लेम जानायनि सिगांनो साबधान जाना थाखायो जे प्रब्लेमा जानो हागौ, बिनि सिगांनो बियो थाग थियारि जानानै थानो हागो, बेफोर मानसिया माने प्रब्लेमाव गोलैबाबो इजियावनो खारग'लाङो। जायखिजाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय, आंनि स्ट'रिखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम, आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।